प्राइवेट भिडिअ भाइरेल खालामग्राफोरनि भिडिअ खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैहाय जोबोद गोजोन खौरां खोन्थागोन नोंथांमोननोहाय। दा आङो बेखौ नाजागासिनो दंमोन दा नाजायै दिनैहाय देरहाबाय आङो बिनि थाखाय। दा बे गासैबो नोंथांमोननि अननायावहाय आङो दसेनि उनावहाय देखायनो थांगासिनो नोंथांमोननो बे बुस्थुखौ मा बुस्थु बियो। आं बे बुस्थुखौ मोननानैहाय ओरैबायदि गोजोननाय मोनदों ना बुंस' हाया। बे गासैबो नोंथांमोननि अननायावहाय दायो आङो देखायसिगोन नोंथांमोन। दिनैसो सफैखादोंना, दिनैसो सफैदों। दा आङो बेयावहाय दोनदों बेखौहाय औवा बिजौआवहायसो दोनलायबावदों आङो गासिबो नोंथांमोननि अननायावहाय। दायो देखायथारनोसै नोंथांमोननो। नै बेनो मा होनजायो, होनजालालाय। आङो बेखौ मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों नोंथांमोननि अननायावहाय। आङो बेखौ सिगां 3 मासनि सिगांनो एप्लाइ खालामदोंमोन, नाथाय सफैयाखै। दा स्क्रिनशटआ दंना गैलाथाय, दङबा आं नोंथांमोननो खिथागोन। आरो आं बेखौ एप्लाइ खालामफिनदोंमोन 16 जुनमोन नामाथाय। आङो बेखौबो स्क्रिनशटआव नोंथांमोननो देखायगोन। दा बियो दिनैहाय जुलाइनि 3 थारिखआवहाय दिनै सफैबाय आरो। दहायनो फन फैदोंमोन आङो जेब्ला ओजोंहाय दैमायावहाय भिडिअ बानायबाय थायो, अब्लानो बियो सफैनायनि आंनावहाय फन फैदोंमोन। आरो बेखौ जायफ्रा मोनाखै, आङो बिथांमोनखौ बुंखायो बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना एड्रेसखौहाय मोजां चेक खालामनानै होखा। दा आं होदोंमोन होनायालाय एड्रेसखौ, मानो सफैयाखै मिथिया, माने 3 मासनि बारा जाबाय। ओमफ्राय आङो बेखौहाय जुनावसो एप्लाइ खालामफिनदोंमोन, जुन 16 ना 17 मोनथाय। बे समावसो आङो एप्लाइ खालामफिनदोंमोन। दा बियो जुलाइ 3 थारिखआवनो मोनफैबाय आरोना। माने आङो एड्रेसखौ एसे सोलायनानैहाय होदोंमोन आरोना। नाथाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोब्ला, जायफ्रा मोनाखै, आङो नोंथांमोननो खिन्थायो, जायफ्रा मोनाखै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोब्ला नोंथांमोना बे 2 नाम्बार एड्रेसावहाय नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होफाथार आरोखि। गाहायावबो नाम्बार बिखायो, बे नाम्बारखौ होनानै आरो बे 2 नाम्बार एड्रेसावबो कन्टेक्ट लिरनानै होफाथार आरोखि, कन्टेक्ट नम्बर होननानै लिरनानै होफाथार आरोखि। दा आंबो बेबायदि लिरनानै होफिननानैसो सफैदों नामा। माने आं सिगां बेयावहाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जायाखैमोन नालाय। दा बेयाव कन्टेक्ट नाम्बार होनानैहायसो बियो थाबैनो सफैबाय आरो, माने सप्ताथाम खावसेल' लाबाय आरोखि। दा बेनोसै लोगोफोर, गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों, खुसि मोनदों। नाथाय दा आंनिया गैथ'वा, मोनथावथाव गैथ'वा। बिनि थाखायनो आरो नोंथांमोना बेखौहाय $10 जाबासो एप्लाइ खालामनो हायो। दा मोनथ'वा, आङो दा जेबो गैथ'वा, आंनिया माबाल' दङ दाबो एसेल', $10नि एसेल' बारा जानानै दङ। दा आङो मोननांगौबा आङो गैयालाबो 2 बोसोरसो नेबावनांगोन। बेखिनियानो लोगोफोर। आरो प्राइभेट भिडिअ भाइरेल खालामग्राफोरनि भिडिअ खालामै दिनै सिमाङाव मैदेरजों होसो जाबोलायदों आङो। बेखिनियानो आरो। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो, आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, आरो हायोबा शेयार खालाम, आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो। मानोना आं गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैयो। बेखिनियानो लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोननो गोसो खुसियै फोरमायनो सानदोंमोन। बेनो आरोना। एसेनोसै, गोजोननाय थाबाय, बाय बाय।